आंनि नामा रबिन बसुमतारी। आङो बे दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलीनिनो आङो फालक। बेनिफ्राय दिनैनि बे 25 डिसेम्बराव जोङो फुंनि 10 बाजिनिफ्राय दा 12:30 बाजि समसिम जोङो जिसु ख्रीष्टनि सारिजानाय दिनखौ जों रंजा खुसियै जों नाजावदों। बेनिफ्राय जों बाख्नायदों, इसोरनि रावजों सोलोंदों। 25 तारिख डिसेम्बरखौ जोङो जिसु ख्रीष्टनि सारिजानाय दिन हिसाबै जोङो फालियो। बियो जों बाइबेलनि बादिब्ला जे जिसियानि 7 अध्याय 14 पदआव जिसु ख्रीष्टआ जे सिख्ला आयथानि गोरबोआव सारि जाफैगोन, बेखौ लानानै 2000 बोसोर सिगां जिसु ख्रीष्टआ जुदाइनि बैथलेहेमाव बियो मरियमनि सासे सिख्ला आयथानि गोरबोआव बे सारि जादोंमोन। आरो बिनि सारि जानाया दिनै गथाय बुहुमनि मानसिफोरखौ पापनिफ्राय सख'नो बा निमाहा होनो थाखाय बियो सारि जादों। जों बेखौ बाइबेलाव मोननो हानायखाय दिनैनि दिनखौ जोङो बेबायदिनो दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलीया पालन खालामदों। थांनाय बोसोरावथ' कभिड-19नि थाखाय बारा एसेबां मोजां जायाखैमोन, खिन्थु देग्लाय 2021 मायथाइ दिनै डिसेम्बर 25 तारिख दिनै सुनिबाराव साबसिन मानसिफ्रा फैनानै जिसु ख्रीष्टनि सारिजानाय दिनखौ पालन खालामनो हादों, बेखौ जों नुदों। आरो दिनैनि हाबाफारियावहाय बिसेस दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलीया दिनैनि मेन स्पिकार हिसाबै आंखौनो, जे रबिन बसुमतारी आंनि नामा, आंखौनो आलासि महरै बे मण्डलीयानो सायख'दों। बेनिफ्राय जों गुबुननिफ्राय बिदिनो नलबारिनिफ्राय माखासे जोङो आलासिफोरबो फैनाय नुदों। उदालगुरिनिफ्रायबो माखासे आलासिफोर जोङो फैनाय नुदों। बिसोरो जोंजों लोगोसे इसोरखौ बाख्नायफादों। आरो दिनैनि हाबाफारियावथ' जोङो जानाय लोंनायखौ खालामनाय जायाखिसै। ओमफ्राय जोङो बोसोरे 26 तारिखआवसो जोंनि जानाय लोंनाय खालामो। ओमफ्राय गाबोन रबिबार 26 तारिख, गाबोनब्ला हले जों गिर्जा गनानै जानाय लोंनायखौ खालामगोन। जोंनि दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलीया दिनैनिफ्राय मैयानिफ्रायनो जोङो रंजाबाय। बेनिफ्राय 1 तारिखसिम जोङो बिदिनो बोसोरे रंजायो, मोसायो। ओमफ्राय जोंनि मण्डलीया गिदिर जानायखाय 127 घर जोंहा न'खरफोर दङ। बेवहाय दा दिनै 4 बाजिनिफ्राय गिदिंबाय थागोन, मोसाबाय थागोन, 1 तारिखसिमाव फोजोबनो नाजागोन। आं बेखौनो मेसेज हरनो गोसो जादों, जेरै जोंनि दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलीया जिसु ख्रीष्ट सारिजानायनि दिनखौ रंजा खुसियै फालिबाय। आं सानो सारा पृथिबिनि सिङाव थानाय मानसिफ्रा दिनैनि दिनखौ पालन खालामदों आरो खालामलांबाय थागोन। मानोना बे मोनसे रंजानाय फोरबो, मोनसे बे जोंनि थाखाय ओरैबायदि रंजानाय, जों बेखौ रंजायाजासे जों थानो हाया। जिहेतु 2000 बोसोरनि सिगां जिसु ख्रीष्टआ बे संसाराव जों मानसि जाथिनि पाप अफार गोरोन्थिखौ सुस्रांनो थाखाय गावनो सारि जाफैनो गोनां जादों। बेनि थाखाय पृथिबियाव थानाय मानसिफ्रा रंजानाया गोनां। हामबायसै।